दिनैनि दिनाव मा बुंगोन नोंथांमोना दिनै आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दिनै बोराय समावबो नोंथांमोना दिनै बाहागो लाफैदों दिनैनि दिनाव मा बुंनो सानो आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो जे जोङो बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय गोबाव सम नांबोबाय थेवबो जों गले गले थगायजाबाय थादों बे थगायजाबाय थानायनि थाखायनो जोङो दिनैसिमबो जोंनि गोसोआ बिखाया गावनानै दङ बेनिखायनो जोङो जोंनि जिउ जोबजासिमब्लाबो जों बड'लेण्ड हादरखौ आलादा मोनागौमानि जोङो बेहाय नांलांबाय थागोन होननानै जोङो जोंनि मालिबिटा चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिटा ओनसोलनिफ्राय जोङो 9 जन ओंखारबोनाय जादों। बेयाव फैनाय बिश्व बर' जाथिनि थाखाय 5 तारिख एप्रिलावहाय जों सफैबाय जोङो मोननांगौखौ मोनोबाथ' जों फैफिनलामोन जोङो खेबथाम मोनखांबाय जोंहा गोबां जोंनि साननाय बादि मोननांगौखौ मोनैखाय जोंहा आफसोस दं दिनै फुराना दाबि खालामनाय जेसेबांनाखि आफाद दं बिसोरथ' आखाइ थिखांबायानो बेनिखायनो दिनै बुंसु हिसाबै बिथांमोना जान्जि खाफ्राबाय आरो बोलो होबाय जाहाथे जोङो बुंसुजोंनो जोङो सापर्ट होनानै जों मोनागौमानि जिउ जोबजासेया जोङो बुंसु दिनैनि बुंथिनाय फंनैसोखौ आं